हेलौ नोंथांमोन जों नै बाजाराव थांनो नागिरदों नानिजों आंजों। नानिया मा जायो? खाजा चाउमिन ओमफ्राय बरा ए बैयाव नाहरब्रा ओरैहाय बाय हरदो लोगोफोर जों बाजाराव थांनो नागिरदों। नायलांबाय था आंखौ दे होमबालाय नोंथांमोन दा नायलांबाय थाबानो जाबाय। जोंहा देन्जारलै सेंग्राफ्रा नोंथांमोन जों बाजाराव थांनो नागिरदों। फैद'लै सोर बेलाय सोर बियो? थौ आं जोगदाव हरगोन बेखौ गियाना फाग्ला बैनि सेन्देलखौ लायथ'नो हाया नोङो? हो हमथा नानिया लामाजों थ'र' मुदा थाबायलांथ'। हेलौ नोंथांमोन बेयो जाहैबाय बर'बादा दखान होनो। बेनि नामखौ दोनदों प्रथम बाजार होनो। दा नोंथांमोनहा नायबानो जाबाय बाहाय जायो आदिबासि दं दखान जाग्राफ्रा ओमफ्राय बर' बिसोरल'खा माजे माजे फैलाबायो बाङालिफोर मुस्लिमफोर फैलाबायो होमबाबो बिसोर खम आरो। दा जाग्राया बाहाय आदिबासि बर' दङ। बे बर'जों बे आदिबासिजों जायो बे दखाना। दखानालाय नायनायाव गिदिर नायो होमबाबो मानसिया एसे खम जायो आरोना। दा नोंथांमोनहा जुदि एसे मोजाङै इन्जय मोन्दोंबा गोसोखौ सान्थि मोन्दोंबा एसे लाइक खालामहरबानो जाबाय आरो साबस्क्राइब खालामना होदो। बेथ' बे खालामखानांगौखा नालाय। नायलांबाय था नोंथांमोनहा एसे सिङावबो हाबनानै बायसिना बायलाहैनोसै आरोना। लायथां हरै थांनानै बानलु गोथांखौ दंना गैया? मामा नागिरदोंलै बानलु गोथांखौ बिदिबो जायो नामा? नै नोंथांमोन बानलु लानो नागिरदोंलां बानलु बिहरदों नालाय बानलु लाना थांसै नै बानलु लानानै बावनो फोजोबनाय जासिगोनलै। नोंथांमोन माखासेखौ खोन्थाथ'लाय जानाय नंला एसे टाइमाबो सर्ट जाबाय नालाय बेलासिबायबो बारा केमेराबो थिग जानो नागिराखिसै नै अखा हाहां ओंखायनो। बेखौनो नायनानै गोजोनदो। नोंथांमोनहा जुदि मोजां मोनोबा लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। कमेन्टबो खालाय गेजेर गेजेर नोंथांमोनहा। बेखौ लाखांनानै थांसै आङो माखासेखौ खेबनो सानदोंमोन अखा हानो नागिरबायना ओंखायनो खेबनाय जानाय नंला।